होमबालाय माहा बासायनो बेलाय। आयौ खात्रालै आं गोजांस्रांजोबदोंसो। भिडिअबो लादों आं दे। ओइ खिनियावमोन। बै बयावनोमोन ओइ आदैया खिथादों माहामोन जिबौआ। नै बै मानसिया खारबोदोंमोन बिराद बै औवाथि गाखोना गोजौ थाहैदों आरो रबरजों गावबाय अरनो नांबाय बेसेरा थैबाय। गैला सेस। सेस। मिसि नोंदो हमानदां गोजौ सुनाय नायदो। 4.5 फुट। 5 फुटल' जानाय नंला, 6 फुट जागोन बियो। 5.5 फुट। खाथ्रा गोदोर ने। गोदोर, बिराद गोदोर नै थैबायलै। लाना। जाबाय दे, गावग्रायालाय माहाथो आरोलाय। मिनिनायखायदां। थैलांबाय हनै।